Bhaigo. Hey guys, नै दिनै जोङो आन्दा सब ओमफ्राय मा होनो इखो आन्दा सब ये क्या था आन्दा सब ओमफ्राय नैबे मिक्सारखौ जानो देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था नै जादो इखो आखाइजों जानोसै सामस होनि लाबो सामसजों Ano ba yun? Makan. Không dám làm được giờ. Hả? Không dám muốn làm được. Đấy đúng không? Kẻ ngon này. Con nhà coi gì vậy? Hả? Khác bữa nào nữa ăn chưa được. Sẽ thấy đến là phải. Asal dia, sebentar lagi nang. Iya macam. Mai làm đây năm nay này yêu hụt được. Makan. Nhiều quá được. Anda semua ya. Anda dong. Anda sop. Terus mereka kayak dia alu. Or gober. Không có làm dần đâu vậy. Bilang alu mana? 먹어도 돼. 먹어도 này luguchi. Đây ano? Muksalila. Hello आंनि YouTube फेमिलि लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोनसै मानो होनबा आङो बे ससेखौ मुट खालामना होनाय जाबाय जोङो ओंखाम संग्रा माने किचेनावसो भिडिअ बानायदोंमोन नालाय ओमफ्राय मोनाबायमोन बेनि थाखायनो ओंखाम ओंख्रि संनायनि थाखाय एसे हाल्ला जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननांला बेनिखायनो बे ससेखौ आङो भइस डाबलिं होनाय जाबाय आरोना माने भइस सोनानै होनाय जाबाय माने न' खाथिनि मादैबो फैदोंमोन ओमफ्राय बेबो रायलायफैबाय थाबाय ओमफ्राय संनाय खावनायनि खान्दा खुरै गामनायनि बिराद हाल्ला जाबाय थादोंमोन बेनिखायनो बे ससेखौ बिदि होनाय जाबाय आरो ओमफ्राय सिगाङावबो एसे थाबाय बिदिनो बेफोरखौ इगनर खालामदो नोंथांमोना दे गाज्रि मोननांला Aku jangan lalu nggak aja. Aku tadi dulu. Yang lain macam. Angin sedang kau belum ada. Enggak lah. Enggak. Mà không là sao cũng là Mana sana yang?
दै लांनो आदा खालामनानै जासिगोन जोङो जायनो फार्स्ट जानो हायो दे एबार दै जायनो फार्स्ट जानो हायो बेनो नाफाथिना मोनगोन नाफाथिना मोनगोन जायनो फार्स्ट जानो हायो बाथोन ला बुरजा भर के इखौ लाब्रा एसे है आं जाबा ला मिथिया खनसे लागैनो जाखासिगोन नामा खनसे लागैनो जायाना बल' वान बुरजा जानाय ना मानाय जाय फार्स्ट जाखाङो बेनो महारानि रानि 1 2 3 go Ăn thẳng vậy. I am winner. Yeay, ang dirabai. Bhaigo Sri is winner. No. I am winner and you loser. Sonali loser and me winner. Okay, guys. What the hell? Alu sudah berat बानलु गोसामोन थेवबाबो जाजोब्बाय आरो बारा जानो हाया इदिखौ थेवबाबो जों जाबाय आरो बारा थावद्राय ना बेदर संनोसै नोङो बिलाहि हादो हो what आं बेदर संनांगौ आं बिलाहि हानांगौ नों बिलाहि हादो ओमफ्राय आंनो बानलु देना हो जाबाय दे लास्ट दे बुंदो होमबा जोंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोनाबाय दायो माबा संनोसै मा होनो बयलार ओंखाम ओंख्रियाथ' संखाबाय ओमफ्राय बयलार जों दय बयलार लायनायखौ जोङो दा संनानै जासिगोन आरो संनोसै दाथ' जानो आखाइ फ्लांलायबाय आं बोरै खोन्थानो दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो बिदिनो गोदान भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना स' दिनै भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय